फिसा नोंसोरनियाथ' दा एग्जामा जोब्बाय थांखिया नोंसोरनिया मा? लागाव आंनाथ' जेबो थांखियानो गैया दालाय मा बुंबावगोनलै आङो। दाथ' आनजादा जोब्बाय टाउनाव थांनानै जाग्रा लोंग्रा आल्थु फाल्थुसो जागोन नामा? बिसालादै नोंसानि न'आव साननैसो लांनानै थाहैथ'। गामिनि थासारिखौ एसे मिथिना फैथोसै बेयाव थाबाय थाबा फाल्थुसो जागोन। जागोन दे मादै जों थांसै नायखादोंमोन। फिसा गामियाव थानानै नों सिख्लाफोर आल्थु फाल्थु नायथिंबाय थानो नाङा। बिसालादै नोंबो लोगोखौ एसे सामलायदो। जागोन दे आदै। सिख्लाखौ नामा गामियावलाय मेरला नुखायो बारा बिहामजोसो लाफाखानोसै आङो आयाबो हारसिं बेसे मावनोलै। आदै मादै जों थांनो ओंखारबायमोन। आइ आरो आफा जागोन दे फिसाफोर मोजाङै मोजां थांबानो जाबाय। दे जागोन फिसाफोर मोजाङै मोजां थांबानो जाबाय। नै बिसालादै रथ'नाय। अ मामोन मादै? नै ओजों फैथ'लाय। गामिनि सासे नायनो मोजां मावनो दांनो गोरों बिहामजो सासे नायना हो। जागोन दे मादै गावसोर फसायगोन ना फसाया। दे थाथ'दो मादै जों दे थांसै। जागोन दे आदै। आफा जों मोनफैबायमोन। आदै दे जागोन दे फिसाफोर। लामाफोराव जेबो उसुबिदा जाबोआखैना फिसाफोर? जेबो जायाखै आदै। दे आफा आलासिखौ न'आव लानानै थांदो। जागोन दे आफा। सनालि मादै सनालि गैया नामा? नोंखौ माबासेयाव नायथा। ए सफैबाय। थौदो थौ। नोंखौ जेरैखि जाया मेगन नुयि खानाखौ जानोसो हरगोन सिनायाखै बियो। दे बाबु बहा थांलै? आं एसे बाजाराव थांना फैनि। आलासिबो एसे बेरायना लायना फैलाय इयाव गामिफोराव। आं बाजाराव मा मोना एसे लायनानै फैनोसै। नोजोरा नोंनिथिंल' गोग्लैबाय आंनि नोजोरा नोंनिथिंल' गोग्लैबाय आंनि खनसे नुनायावनो बिरथिंबाय गोसो आंनि खनसे नुनायावनो गलिबाय गोसो। ओइ मा जाखो?
सिख्लाफोरा इयावसो मैगं खागासिनो माला फैया नोंलाय आंलाय मानो खोन्थाहरासै नै दानि बावैसो मोनफैदों दालाय बहाथो थांनो नागिरदों नै लोगोखौ एसे बेरायनो थांनि दे होमबा बेरायहैनानै फै दे होमबा खाबाय था जोंबो थांसै फैदो गामियारि सिख्ला नों बेसेदि समायना गामियारि सिख्ला नों मावनाय दांनायावबो जेना गामियारि सिख्ला नों बेसेदि अखा हाहां सान्दुं दुंहां दैसो गांजोब्बायलै फैसाबो गैया बेदर एसे मैगं एसेल' मोनबोबाय आं बेखौनो फिसाफोरनो जाहोसाबनांसिगोन जाबाय आं फिसाफोराबा बेरायनाया मोनफैयोना मोनफैयाखै माखौ मिनिबाय थाखो है नोंबो मा बुंबाय थायो मा दहाय फैनाय सेंग्राखौ फसायबाय नामा मा थाखानानै गोदानहाय है मा फसायलाबायनो आंनालाय बिसालानो दंखायो हामाहाय लोगो सोरखौबा दुखुआव दोननानै सोरखौबा खुसियाव लाखिनाया फाबनांगोनहाय थोद फाग्लि नोंबो मा बुंबाय थायो थौदो न'आव थांसै नङाबा आइया आंखौ दानो रायलायगोन थौ नों थानो मोनब्ला बिसि जागौ दा फिसा हरखाब फिसा सासे मा खालामनो जेबो सानाव आफा माखौ सानाबाय फिसाफोर सफैबाय मा जादों आदै देहाफोरखौसो बोरैबा मोनदों नामा आं माबा माबि बायदिसिना गोसोखांबाय दङमोन फिसाफोर दे दसे जिरायदो लोगोआ मेंबाय बेयो मैगं खानो थांनाय फगोबाव सोर हौवाखौ लोगो हमहैनाय सानखाथारदोंना नोंखौ सोरबा हौवादोलाय मारैदो होननानै आइ नों आंखौ मानो जाला मोनला सनियाखौ मानो आं मैगं सिखायदोंमोन नोंनि बे लेथ्रा खुगाजों आंखौ आइ होनना दागासै नोंनि नोंमाया माब्लाबानो सोरबा हौवाखौ दालाय मिथिबाय नोङा आइ बिमा बेफोर मा राव गावआथ' गथ' जोनोम होनो रोङा मालायनि फिसाखौ अननोबो रोङा बिफा फिसा बे खेनसो सानैबो गाबनो नाङा आइ नोमानि बाथ्राफोरनि दुखु दामोन आं दं बिशाल आं दहायनि सिख्लाखौ बिराद फसायबायमोनलै सोर सासेखौ दख'ना गोमो आरो ब्लाउस गोजा गाननायखौ आं ओरैबायदि फसायबायमोनलै
नोंनि अनगा रावखौबो नाङा सनालि आंखौ मानो आं खालामलांखो सनालि कपि नोंसोर थाथ'दो आं थांग्रोसै नोंसोर जागोन दे थादो थुग्रोदो बिशाल रथ'लाय अ मामोन सुकुस्रि मा जादों मान सिरि सिरि ना सनालियास नोंखौ सुकुस्रि आंनि सिगाङाव सनालिनि बाथ्रा दा बुंसै दाखालि नोंजों लोगो फैफानायखौनो सनालिया सुकुस्रि सनालिनि अनगा आं थांबाय थानो हानाय नङा सिबाय बिसाला सनालिनि थाखायनो गोरबोआव गोबां सनालियाबो माबायदि मानसिबां मिथिथ'ले सना आं गाबोन न'आव थांनोसै मा नों न'आव थांसिगोन न'आव थांनानै आंखौ बावगारहैयाथ' आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आरो आंनो नोंनि अनगा रावखौबो नाङा नंगौ नामा आंनोबो नोंनि अनगा रावखौबो नाङा नाथाय नोंनि आइ आफाया आंखौ गनायनानै मा खालामदों नङा सना आंखौ आइ आफाया मालाबाबो हेंथा होफेरा आंनि बे फाइनाला जोब्बानो नोंखौ जों आइनि बिहामजो खालामनो लांनोसै थौ न'आव थांनोसै थुदो होमबालाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो खोन्थाब्लानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना खोन्दो सेखौ मोजाङै बुजियाखैब्ला खोन्दो नैखौबो नायनो थाखाय थाबैनो नेना थादो लोगोसे जाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदों अन्नानै नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना खोन्दो नैयाव नुगोन गाबनाय मिनिनायजों बुंफबनाय जोंनि पार्ट 2खौ नेनानै थादो